नोंथांमोनाथ' मिथिखाबाय आं मोनसे भिडिअ आपडेट लानानै फैदों। भिडिअखौ जोबजासिम नायजोबबानो जाबाय। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों आन्दो। बे मिउजिक भिडिअआव फाव खालामनाय नुनो मोनगोन मितुराज, मृदुस्मिता, हास्थाय बसुमतारी फाव खालामनाय नुनो मोनगोन। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय। भिडिअखौ नायाखैबा लिंकनि डिसक्रिपशनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव।